गोथावथार रं गोनां जामजो संनाय। हेलौ रायजोफोर दिनै दंफैयो जाहैबाय जोङो बे निज्लागुरि गामिनि रायजोफोरनि ओंखाम गोरलै जानायाव दा दिनैनो फार्स्ट टाइम ओंखाम गोरलै मोनजासिगोन बेबायदि रायजोफोरजों ज'यै मोखां नायलायलायनो। बयलार बेदरबो बयलार गोजा ने? बयलार गोजा दा बेखौनो जों रायजोयै ज'यै रानलायनानै जानोसै। ओमफ्राय नैबे जाहैबाय थारुनजों नाजों। थारमाने बेखौ साफ्रोमबो माने आइजो माहारिफ्रा गुरहैदों नाखौ गुरनानै लाबोनानै ज' बे थारुनाव होसनदों आरो। आच्छा। ओमफ्राय नैबे जाहैबाय बेबो थारुनानो बे अनलाया मोनथ'वाखै। मा मा ओंख्रि संगासिनो दङ? अनलाजों माबा मा होनोमोनलाय नाथुर जुनायजों बियो। मादैबो संदों? औ। बे बुलालाय मा मा दं बाहाय? बे माबाव ओंखाम? बे ओंखाम। बै थारुन ओंख्रि। औ बैसो बे ओंखाम गोरलै। बे बोराय संनाय सोरबा जानाय सोरबा जायै जायो नालाय। औ औ औ। बै थागान्दा। ओमफ्राय नैबेहा ओंखाम बेबो ओंखाम। बेबो ओंखाम। दा जोंबो ओंखाम जानानै थांनायसै आरो बेखौनो स्रायनो। आं जाहैबाय निज्लागुरि गामिनि सासे बोसोनगिरि थारमाने जेरै जोंहा ओंखाम गोरलै जानायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंहा न'खर न'खर जों आघन मास 15-16निफ्रायनो जाबाय थाबाय दा जोबथानायाव जोङो रायजोयै ज' मिला मिसा हिसाबै जों जादों आरो। दरबेसे गामिनि बहाय? बेथ' जों निज्लागुरि गामि दरसेनिल'। गामि दरसेनिल'। औ। गासैखौबो लालांजोबनायसैलां। ओंखाम गोरलै। मा मा ओंख्रिजों जागोन आयं? थारुनजों ना। ओमफ्राय बेदर गैया? ओंखाम गोरलै रायलायनाय खोनायारा माइरं गोरलै अनला लोंनायदो मादै। माइरं गोरलै दे। बेबो माइरं गोरलैनि? माइरं गोरलैनि। माइरं गोरायसो। ए। माइरं गोरलैसो दां। माइरं गोरलैसो। गोरलैबा गोसा नामा? गोथावथार रं गोनां जामजो संनाय। लकेल माइरंनि